बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बेनि मिशन बायदियै मोनसे हाबाफारि 13 बोसोरनि सिंनि जोलुर बादायलायनाय दा बे हाबाफारिखौ गेजेर बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जोबथा बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेवहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंबो गाबोन मोनथाम साब डिभिजन फारियै तामुलपुर, मुसलपुर आरो सालबारि बे मोनथामबो साब डिभिजननि खेलाया जोंहा जिल्ला वाइसआव गाबोन जागोन आरो बे मोनथामबो साब डिभिजननिफ्राय मोनसे जोङो चेम्पियनखौ जोङो लाबोनानै बिसोरखौ जोङो सालबारियाव फाइनाल गेलेहोगोन आरो बेनिफ्राय मोनसे चेम्पियन जोङो बासिगोन ओमफ्राय रानार्स आप मोनसे थागोन। दा बेवहाय जोङो उन्दै गेलेगिरि बा 13 बोसोरनि सिंनि गेलेगिरिफोरखौ लानानै बे बादायलायनायखौ मानो होदों होनोबा जोंनि टारगेटआ जाहैबाय जोङो उन्दै गेलेगिरि बिथांमोन नैबे ओनसोलफ्राव दङ दा बेखौ जोङो दिहुनना लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोङो स्टेप लादों। मानोना नैबे उन्दै गेलेगिरि बिथांमोनानो सानसे समाव सोरबा स्टेट प्लेयार, नेसनेल प्लेयार, इन्टारनेसनेल प्लेयार जागोन आरो फुटबला दिनै मोनसे खेलाल' जाना थायाखै, बियो दिनै साफा गेलेगिरिनि केरियारबो दिनै जानानै फैबाय। गोबां मानसिया बा गेलेगिरि बिथांमोना दिनै फुटबलखौ केरियार हिसाबै लानानै दिनै गावनि जिउखौ जिउनि थांना थानायनि राहा लामा हिसाबै लागासिनो दं, न'खरखौ बेजोंनो दैदेनगासिनो दङ। दा बेबायदिनो जोंनि गेजेरावबो जिहेथु माखासे जोंनि समाजावबो दिनै जिहेथु थासारिफ्रा बांद्राय मोजां नङा, माखासेया दिनै बेकार थायो, माखासेया दिनै समाज बेरेखा हाबाफारियाव दिनै लोब्बा थायो, दिनै उन्दै बैसोआव दिनै हाबा जानाय, दिनै उन्दै बैसोआवनो दिनै माखासे जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, दा बे जिनिसफोराबो जाहाथे जोंनि गेजेरनिफ्राय गैया जालाङो आरो बैफोरखौ गारनानै जाहाथे नैबे खेला गेलेनायाव बा फुटबल बादायलायनायाव बाहागो लायो। दा बे माखासे बिथिंखौ नायनानैनो बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बे मिशननि गेजेरजों नैबे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लानाय जादों। जिहेतु बाक्सा जिल्लानि बादायलायनाया गाबोननिफ्राय जागोन आरो जोबथा बादायलायनाया जोंनिया बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेयो सालबारियाव जागोन 29 आगस्ट आरो बेनिफ्राय जोङो मोनसे चेम्पियन दिहुननानै जोङो सेन्ट्रेल एबसुआ जेब्ला बादायलायनायखौ स्टार्ट खालामो जोङो बेवहाय लाखिगोन। चेम्पियनखौल' लांगोन जोङो बे नङा, बेनि गेजेरजों जोङो गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो सायख'गोन आरो सायख'नानै मोनसे मजबुत टिम, मोनसे हान्जा बानायनानै जों लानानै थांगोन आरो बै गेलेगिरिफोरखौ जोङो उननि समफोराव मोजां कच होनो हायो नामा, मोजां कच होनायनि गेजेरजों साफा मोजां गेलेगिरि जों खालामनो हायो नामा, बेखौ जोङो नोजोर बोदों जोङो बे आयदायाव आरो बिथांमोनखौ जों माखासे ट्रायलफोराव जोङो जायगा होनो हायो नामा, सिलेक्सन जेब्लानोखि जायो दा बे सिलेक्सनफोराव जोङो जायगा नोजोर बोदों जोङो बे आयदायाव आरो बिथांमोनखौ जों माखासे ट्रायलफोराव जोङो जायगा होनो हायो नामा, सिलेक्सन जेब्लानोखि जायो दा बे सिलेक्सनफोराव जोङो जायगा मोनहोनो हायो नामा, बेखौ जोङो नोजोर होगोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो। ओंखायनो जोङो आसा खालामदो फैबाय थानाय समाव बेबायदि उन्दै गेलेगिरि बिथांमोना साफा मोजां गेलेगिरि जागोन आरो बर'नि साफा नामदांखा गेलेगिरि जाहैगोन, आंहा बेखौ फोथायनाय दङ। जोङो आसा खालामदो बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्सनि गेजेरजों थांनाय बोसोरनिफ्राय दिनै 2 बोसोर जाबाय 13 बोसोरनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ लादों। बेनि अनगायैबो जोङो उननि समफोराव सम आरो सुबिदाखौ नायनानै जोङो दिनै क्रिकेट दङ, भलिबल दङ आरो हौवासाफोरनिल' नङा, दिनै हिन्जावसाफोराबो दिनै मोजां खेला दिनै गेलेबोगासिनो दं। जोंनि गेजेराव मोजां गेलेगिरि दिनै ओंखारबोबाय आरो नर्थ इस्टआव जों नायोबा नुयो दिनै मोनसेबो खेलायानो दिनै बर' नङाबा दिनै सोलिया। माने बेनि ओंथिया जाहैबाय दिनै बर'फोरा दिनै मोनफ्रोमबो खेलायाव दिनै आखा फाखा जाबोगासिनो दङ। बाथ्राया जाहैबाय बिसोरखौ जोङो सुबिदा होनांगौ। दा बे सुबिदाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा होनो थांगासिनो दङ। आङो बे बेलायाव सरकारखौबो खावलायगोन, बिटिसि सरकार, आसाम सरकार बिथांमोनाबो जाहाथे नैबे गेलेगिरि बिथांमोनखौ बियो फुटबलानो जाथों, भलिबलानो जाथों, क्रिकेटानो जाथों बा गुबुन खेलायानो जाथों, मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे मोजाङै दैदेनलांनो हायो आरो बिसोरनि थाखाय मोजां फिल्ड, मोजां जाहाथे सुबिदाखौ बानायनानै होयो। आङो सरकारखौ बे बेलायाव खावलायगोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै। नैबे बेलायाव मोनसे समाव गारजेनफोरा, बिमा बिफाया मोनसे गिनाय दङमोन, गावनि गथ'आ गोजान जायगायाव खेला गेलेहैयोबा मा जागोन, हयथ' गाज्रि जालांगोन नामा, बा माखासे साननाय बायदि गावनि साननाय बायदि जे गावनि गथ'आ दि नोङो गोजान जायगायाव थाङोबा गावनिफ्राय गोजान जायोबा मोनसे गिनाय, बे हयथ' जोंनि बिमा बिफानाव दङमोन। खिन्थु आथिखालाव बेबायदि नङा, गावनि गथ'आ बा बे खुदियाया मानि सायाव टेलेन्ट दङ, दा बियो नोङो फरायनायाव ना खेला गेलेनायाव ना दिनै मिउजिकआव, जेराव गोसो दङ बा जेराव टेलेन्टआ दङ बेवहायसो जों हगारना होनो नांगोन।
ओंखायनो आङो बिमा बिफा बिथांमोनखौबो आं खावलायगोन बेबायदि सिन्था खालामनो गोनां गैया मोनफ्रोमबो जायगाया गाव मोजांबा मोजां गाज्रिया बियो गाव गाज्रिबासो गाज्रि ओंखायनो खुनु सिन्था खालामनो गोनां गैया आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों खामानि मावगासिनो दङ माखासे बिथिङाव जोङो दिनै साइजोंबो जों कन्टेक्ट खालामदो थांनाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायदो आरो बेनिनो माखासे अथ'रिटिया बुंनाय लेखायैनो नैबे हाबाफारिफोरखौबो जों लानो गोनां जादों फुटबल बेबायदिनो भलिबल काबादि कम्पिटिसन बे हाबाफारिफोरखौ जोङो लानाय जादों ओंखायनो बिमा बिफा बा गार्जेन बिथांमोनखौबो आं खावलायगोन गथ'आ मानि सायाव टेलेन्ट दङ बेखौ नायनानै जाहाथे सुबिदाखौ होयो होमबानिया गावनि गथ'खौ जोङो मानसि बानायनो हागोन होननानै जोङो सिन्था खालामनो हायो